Good afternoon, everybody. Welcome to my live. Welcome to my today's YouTube stream live. Actually, what to say? I'm feeling very, uh, after after hearing this very unfortunately news. This news is making these days very, very uh, making very very sad. Even me too. I'm feeling very sad. I'm feeling very, uh, what to say. But everyone had to go. Everyone has to go back on his, you know, own place. Whatever, friends. If someone watching this live, please do comment. I wanna know that. Just I wanna know if anybody watching this video, then uh, I'll feel better to talk with you. So whatever, uh, I'm at, I'm in Bangalore, and yeah, I'm doing as a security here. And today morning when I wake up and I saw that unfortunate news, and I thought that I should make a video on this, and because I'm feeling very bad, so that's why I'm what to say, no words to say. But she was very, open-minded lady, and yeah, she was beautiful. So कोई भी नहीं सोच सकता है कि फ्यूचर में क्या हो सकता है. बेचारी अभी तो उम्र ही कितना था उसका, 19 साल 20 साल का, शायद 20 साल का होगा या 19 साल का. अचानक ऐसा हो गया. मेरे को कुछ भी पता नहीं कैसा करके ऐसा हो गया, बट मैंने उसका बहुत यूट्यूबर लोगों ने उसकी वीडियो बना रहा है कैसा कैसा, मतलब कि ऐसा हो गया. फिर मतलब कि पहले की वीडियो वगैरह एडिट कर करके बना रहे हैं. मतलब हादसा, लेकिन क्या हुआ मेरे को पता नहीं. बट मेरे को सुन के बहुत बुरा लगा और अच्छा नहीं लगा, तो मैं भी नहीं रह पाया. तो उसके ऊपर मैं भी कुछ लाइव तुम लोगों से बात करूँ बोल के नाउ आई एम लाइव विद यू. किसी ने मेरे को कमेंट किया, मैं कुछ उसकी कमेंट पढ़ना चाहता हूँ पहले. गुड आफ्टरनून ब्रदर का है सनी ब्लॉक YTJ. या गुड आफ्टरनून टू यू. हाउ आर यू माय ब्रो? हाय. यस हाय. Yes, good bro. Okay, Bimal Demari. Oh, hi, Bimal. It's very unfortunate news. My brother, ma, they go down area kita or ang eling kau dong bro. Security mana dong as a security. But I'm not looking at be जेनेबा बे सिख्ला सासे हाबा जाबायमोनबो होननाय खोनाजोबदों आरोखि. हाबा जानानैथ' माबेसे गोबाव जानोना, बोसोरसेबोथ' जायाखै दा. सिगांसो दाख्लैबावसो जोंनि माखासे इउटुबार, जोंनि जेनेबा सिना जानाय इउटुबारफोरजोंहाय जोंनि चिराङावबो भिडिअ बानायफैलायनाय, ओरै जोंनि जेनेबा क'क्राझार ओरैहाय सोरबा सोरबा जों भिडिअ बानायलाबायनाय नायबाय थायोमोन आंबो ना. I used to watch her video and I used to enjoy her video. And Pooja Nazari, yes, hi Pooja, how are you? Oh, Pungja, not Pooja, Pungja. Hi Pungja, how are you? Mojain dong na? Hi, hey bro, ma khobor? GM Bodo. Hello bro, ma khobor? Yeah, I'm fine Pungja. Hey brother, ma okay, I told you.
Okay, nice. मा खालामनो ना लोगोफोर आनफर्चुनेट जाबाय बेनिबो घटनाया बयबो सानसे बुहुमाव फैदोंब्ला थांफिनखानांगौ बयबो नङा होमबा ओमफ्राय जोङो गोथाङै दंथ'यो दामानि इसोरनि अननायाव माथो खालामनो साननैसोनिल' जिउ बयहाबो जास्ट एज ए गेस्ट सासे लोगोआ आरोखि आंखौ होनदों आरोखि जोंनि माने बे बुहुमाव फैनाया आलासि जाफैनायफोर बायदिल' आरोखि ना एज ए गेस्ट जोंफैयो खिन्थु उनावहाय वहाँ जाना पड़ता है हम सभी को यार ओके फुंजा yes बिदिनो मोजाङै था जेब्लायबो आं आंनिफ्राय बेखौनो हप खालामो फुंजा नोंखौबो जेब्लायबो मिनि खुसि थाबाय था and always be happy ओमफ्राय yeah that's all who's this guy man बिमल दैमारि सेलारिखौलाय मा होनबावनो बिदिनो 15 something 15,000 एसे आरोखि ना बिराद खम माथो खालामबावनो बेफोरजोंनो माथो भिडिअ लाबोथारला दंब्र' लाबोगोन ब्र' माना दामानि एसे जेन'बा ना गोदान जब ओमफ्राय जेन'बा ना दा एसे लासै बानायगोन आरोखि ना दा टाइम एसे मेनेज खालामनो एसे माबा जागासिनो आरोखि ना एसे मा होनो हार्ड जागासिनो ओमफ्राय कয়েকদিननि उनावहाय टाइम एडजास्ट जायोबा बानायगोन आरो भिडिअ बानायनो सेस्था होगोन मोजां भिडिअ ओरैनो लकेल मानसिफोरजों इन्टारेक्ट खालामनानै माखासे ओरैनो celebrity and let's see what happened can't say anything but yeah I'm thinking I will go to meet some celebrity of the celebrity who belongs from here to those people. I'll interact with them and try to bring a very interesting topic to you guys. You just keep waiting and always support me. I need your support, accept your support. I won't be able to go, ahead and yeah, because of your support of me. एकदम गोजौजों एकदम फ्लाइट थांलाय फैलाय जाबाय थायोना माबाया एयारपर्टआ खाथियाव नालाय ओमफ्राय फ्लाइटनि साउन्ड बिराद फैयो and now I'm inside the cabin so my sound is a little bit I guess not clear. Still thank you very much whoever watching this live and whoever and those आंबो थायो bro Bangalore okay who is this official Nissan okay I'll meet you bro I'll meet you अबाय थायो मा होनो मोजांबासो मोजांलै दे ब्र मा होनो मोजांबासो मोजांलै आं चेनेलनि आंखौ मोजां मोनबाय नोंनिखौ मालाबा लोगो हमलायगोन ना बेंगलराव अबाय थायो बेबा नोंथांमोनाबा बेंगलराव मा लकेसनाव थायो जिखुनु मोजां मोनबाय आं नोंथाङा आंखौहाय कमेन्ट हरनायनि थाखाय गुड ब्र अके बेंगलर येलेंकायाव मेजेस्टिक खाथियावनो ब्रादार अके दे मोजां मेजेस्टिक खाथियावनो मेजेस्टिकनिफ्राय एसे नैबावहाय लायोलै 1 घन्टासो लायो आं थानायसिमाव अके दा एटलिस्ट मिनिमाम 40 मिनिट्सथ' लाखायो गान्धी बाजार ओके नाइस मोजां गान्धी बाजार खिन्थु बेसराखौ बिराद मा होनो बिदि बैसोआवहाय गोमालांनांगौबा बिराद दुखु मोननाय थायो
Um, Actually, I never met her. I wasn't met her face to face, but I used to watch this video. Bike riding खालामोमोन, but मा जानानै फैमारखो बाइक राइडिंआवथ' बिदि जायाखिसै मारै मारै हाबा जाखांनायनि उनाव मा ससे एसे आङो नोंथांमोननो आं जे जायगायाव खामानि मावनानै दं बेवहाय नैबिसोरखौहाय आङो एसे न' आरोखि ना बिदिनो बिल्ला होननानै बुङो बेखौहाय एपार्टमेन्ट बायदि आरोखि ना मानसिफोर थायो बिराद खम आरोखि न'आलाय बिराद गुवार गोबां दङ बाट मानसिफोर बिराद खम थायो आरोना सय सात न'खर आठ न'खरसिमल' दं आरोखि बेवहाय ओमफ्राय बेयावनो आं सेकेन्ड गेटआव दं बे मेन गेटआव आंनि सासे लोगो थायो दिस इज एक्जिट ओमफ्राय बैयो एन्ट्रि आरोखि ना ओरैहाय राजा बसुमतारी ओंखारथ'बाय ब्र दे अके ब्र अके जि एम ब्र अके लाइफनिफ्राय ओंखारथ'नाया जेबो नङा दे ओमफ्राय बेंगलर राजा बसुमतारी बेंगलराव दं आं नैबे माबायावहाय मा होनो बेखौहाय बेनि नामा माबा आरोखि ना Freestone Hill View Elitas Euphoria Elitas Euphoria I'll show बिराद दामि दामि गारि सालायोलै बिथांमोनहासो थाखा फैसा एभेलेबेल गारिफ्रा गस्ला सोलायनायफोरबायदिल' सोलायो बिसोर गारिफोरखौ जोंहा ओमफ्राय साला मा जालांनांगौ जाखो Okay, love you too, Ronaldo Boro, love you too. ओमफ्राय बे नोंसिनि खाथि जायोमोन नामा बिसिना न'फ्रा माबाना संगिना संगिनि न'आ बबेहायमोनथाय न' असेथारा सोरबाफोर लोगो मोनफेरबाय नामा फेस टु फेस संगिजों ब्र साउन्डखौ खोनायाखिसै अके हु इज दिस सांग्रांसार कमेडि अके सांग्रांसार नोंबो कमेडि खालामसै नामा आजिखालि जास्ट किडिं साउन्डआ मोजां खोनायाखै ना माने आं केबिनाव दंना ओमफ्राय एसे साउन्डआ माबा जायो आरोखि ना एसे भेस खोनायो आरो ओमफ्राय नेटवर्क अल्सो you know doesn't work here properly. By the way, how are you, my friend? Just tell me about what's going on these days and what exactly you're doing now. At home only or somewhere else? Salary of 15,000 something, bro. Dansarang Nursery. I'm getting 50,000 something per month.
Okay, yeah, and, yeah, who's that? Hello, good afternoon. Yes, good afternoon. CPBTY, yeah, good afternoon. Hello, yeah, Birdo. Hello, after a long time today. Red Gable Simon, video live stream kalamia, Ambre, Dene Fibian, or Kawi. Mana Nanbu Babe Sanggi. Ni सोमोन्दै रायलायगौमोन आरोखि सोरबाफोर फेस टु फेस लोगो मोनफेरबाय नामा संगिमोननि खाथिनि दं नामा सोरबाफोर अननानै सोरबाफोर नायदों नामा अननानै सोरबाफोर जुदि संगिमोननि न' खाथिनि अर संगिजों फेस टु फेस जुदि सोरबाफोर लोगो मोननाय इन्टारेक्ट खालामनायफोर मानसिफोर अननानै नायदोंबा अननानै प्लिज डु कमेन्ट I wanna talk to you about Sanggi टाइटेलाबो मा मिथिया आं बिनि भिडिअफोरखौ नायो इन्ट्रेस्ट मोनो ओमफ्राय ओंख्रिया जाथ'वाखै ओंखाम आं दाबो दहाय फुरि लाबोनानै जाफैबाय फुरिजों ओंखामजों लाबोनानै जाफैबाय आरोखि ना साब्रै नालाय जों साब्रैयाव 8था फुरि बानायहोबाय ओमफ्राय 8था फुरिनि ओंख्रियाथ' एसे बुरजा मोनोना ओमफ्राय ओंख्रिबो लानानै थांबाय ओंखाम मैया हरनि एसे गोजां दंमोन फुरिजों ओंखामजों ओंख्रिजों एसे जाबाय दा बेनो दं आरो दा जाहै लोगोफ्रा ओंखाम संदोंना सङाखै लोगो सासेया इन्टारभिउ होनोसो थांगासिनो 5 स्टार हटेलाव थांदों आरो ना 5 स्टार हटेलाव सासे लोगोआ इन्टारभिउ होनो थांदों ओमफ्राय दा मा जायो बेनि इन्टारभिउआ ओमफ्राय दा ओंखाम संग्राथ' गैयायानो सानै थांदों लोगोफोर सासे इन्टारभिउ होगोन सासे ओरैनो थांबाय ओमफ्राय ओंखाम संग्रा दा रावबो गैया दा नायनोसै मा मोनजाहैयो पेमेन्टआ 15,000 एसे मोनोलै भाइ अटि सटि मावोब्ला 15, 16, 17 बिदि जाहैयो आरोखि अटि सटि जुदि अभार डिउटि जुदि मोनोब्ला बेंगलर बि बसुमतारी बेंगलरावहाय बेंगलर एलेंका होननायाव किसी footing loading okay Dansrang Nursery and footing not still not at bro after a few hours let's see what happened I can say let's see now after after complete this yeah. फोजोबनानै जाहैनोसै लाइभआव दानसे थानानै बोरायराय नुलायथारबायलै दारिखौ हजानो मोनाखिसै खानायबो सिनजानो मोनाखिसै माखौ ब्र' मालानिफ्राय जइन जाखो ब्र' अके बिरखां बसुमतारी बारा गोबाव जायाखै आं 8 or 9 days 9 दिनसो जाबाय होनदां माखौ ब्र' होननानै बुंहरदों गोनांसार नार्जारि मा नाम गोनसार नार्जारि बुजियाखिसै आं ट्राइब माइदि नुलायदों आदा ट्राइब ना मा ट्राइबथाय आं बुजिनो हायाखिसै ट्राइब अके आंबो मुम्बाइआवसो दं बिरखां बसुमतारी दे मोजां जेरावनो मेरावनो मावनानै जायाबा थाखा खामायाबालाय आरो माथोबावरा सोरथो जाहोबावनो नङा होमबा गाव गावबागाव जा जेरै हायो मावनानै जायाबानो उफाय गैला
मारै जानानै थैमारखोथाय बे सांगिया सोरबाफोर एसे मिथिगौ नामा? Good job, bro. Oh, thanks. Thank you so much. Thank you so much, bro. You know, I'm not an admirable guy. I'm not an admirable guy. Still, yeah, when people appreciate me, then I feel good. Thank you very much for appreciate. Thank you so much for your compliment. Cat here. Where the cat? Where's the cat? This cat is a little bit dirty. दिल ने ये कहा दिल से How am I looking now, friends? Am I looking good? What's that? Murder खालामजादों संगिया बिरजों नंगौना एफा मोजां हिनजावखौलाय मानो बिदि खालामनांगौरा फासि मानो बिदिरा ओंखायनो बांद्राय मा होनो immature you know बांद्राय खम जेन'बा ना बे एक्सुवेलि बिराद मानसिफोर एसे मेचिउरिटि जानानैसो एसे मेचियर जानानैसो हाबाफोरखौ जानांगौलै जानो बिदि हरखाबनो हाबा जालाबायनोसै लास्टआव बोराय बुरैनि केमिस्ट्रिया मोजां जाला आन्डारस्टेन्डिंनि थाखाय मोजां आन्डारस्टेन्डिं गैलायलायैनि गेजेरावबो जायो बेफोरबायदिया ओमफ्राय 19 बोसोराव दासो एसे केरियार बानायहांगासिनोमोन बेबो मानो बिदि हरखाबना थाब थाब हाबा जानानै ओमफ्राय बिदि जाबाय आरोखि Johnny Singh Boro. Hey Johnny Singh Boro, how are you, bro? नोंना बाजैया न'आव थांफिनबाय नामा आदा? आंनालाय बाजैयासो अबेहाय न'आव थांफिननांगौ मोजाङैनो दं दा बिरदाव दामानि खबर सबर फुंजा नार्जारि फुंजा नार्जारि अके
बसुमतारी सिस्का सुस्मिता बाग्लारी बिराद गाज्रि जाबाय ना आदा संगिया अले सुनिता बाग्लारी मारै बिदि जाखोथाय अना खाना सुनिता नार्जारि दामानि मा रोखोम सोलिनानै दङथाय आसामाव उन्दै बैसोआव हाबा जानायफोरनि माबाफ्रा मा रोखोम सोलिनानै दङथाय सिकिउरिटि खामानि माथो मा होनबावनोब्रा नेबाय थानांगौ जायो जिरायबाय थानांगौ जायो दे थादे लोगोफोर दे सुपरवाइजर कहाँ गया भाई टॉयलेट जाना था मेरे को बाहर जाना टॉयलेट लग रहा है खाना भी नहीं खाया अभी तो खाना पकाया कि नहीं क्या गारंटी कुछ भी पता ही नहीं है संगी संगी मिस यू संगी यार तू हम लोगों को छोड़ के चले गए हैं अभी तू तुमको ढूंढने से भी नहीं मिलेगा लेकिन यार हमारे दिल में तू हमेशा जिंदा रहेगा संगी यार I'm missing you so much at this time really I'm feeling very bad after seeing you know such after seeing such extremely bad news of yours I'm really feeling bad whatever I miss you so much. Hey bro, yes bro, who's that? Oh, RK single boy. Hey RK single boy, what's up dude? What are you doing? Thanks so much for your comment. So, friends, just yeah, I'm here. I'm doing here as a security. I have to guard this villa. That's called villa, guys. That's not called apartment. This is called villa. It looks like it looks like a little bit White House, American White House, as you can see now. I'll show.
This is Kerala Tri Gola Niki Ada. Buziak siang mahan ke. I didn't get what are you saying, bro? RK single boy. What are you saying? I didn't get. दिलों की मोहब्बत को बांधे क्यों हाँ दायरे में মই হেৰিত পাৰ্টনাৰ মই বেংগলৰত আছোঁ এতিয়া সেইটো আমাৰ সেইটো বিল্লা বুলি কয় ন এইকেইটা ঘৰটো মানে গোটেইকেইটা খালী হৈ আছে নতুনকৈ বনাইছিলে এইটো ঘৰটো মানে এতিয়া সেইটো মানে বিকি আছে মানে ইমানখিনি ঘৰটো বিকা নাই এতিয়ালৈকে 8টা না 9টামান ঘৰটো বিকিল তাৰপিছত সেইটোৱে গাৰ্ড কৰিব লাগে আৰু ন এইকেইটা প্ৰপাৰ্টি এজ এ চিকিউৰিটি জব সেইকেইটা ঘৰটো মানে বিকিব আৰু কৰোৰ টকাৰ ঘৰ এইবিলাক সেইটোকে আমি অকণমান ডিউটি কৰিব লাগে চাব লাগে যাতে চোৰকেইটা আহি কিনি কিবা এটা জিনিছ লৈ যাবলৈ নোৱাৰে বহুত ডাঙৰ এইটো বহুত ডাঙৰ সেইপিনে আৰু কিবা কিবি আছে এইটো চোৱা সেইপিনিৰ পৰা এইটো অকণমান তহঁতক দেখুৱাই কিনে আহি আছোঁ হা অকণমান पिছত दाहाय देखायनोसै नामा बैसोरखौ देखायनोसै हरै थांग्रोनोसै जिखुनु ओरैबो गुवार दं गार्डेन पार्कफोर बायदिसिना दं आरोखि ना ओमफ्राय उनसिमहालागै मालाबा आं नोंसोरनो देखायनोसै दे दिनैहाय देखायथ'ला जिखुनु बेफोरखौ नोंथांमोना नायनो हागोन आरो ना खयथा जाखोथाय टाइमाबो माथो 1:30 जानोसै ओंखामानो जायाखै दाबो संदोंना सङाखैथाय जोंना उनावसो सोंहैनांसिगोन बैसोर गासिबो बे न'खौ बे न'आ बे जों नेजोबनांगौ आरोना बे न'खौहाय गासिबो ओरै खना थायो जों साबा सिकिउरिटि सानाव मावो ओमफ्राय मोनायावबो बिदिनो साबा आरोना गासै 10 जनथ' नांखागौ नालाय हरनि साननि सिकिउरिटियाथ' बिराद गोबां नांगौ जायो होमब्लाबो माने दा मेनेज खालामगासिनो आरोखि जों हेलौ नेरसोन अफिसियेल हाय नेरसोन আজি ভাত খাব পাম না নাপাম ৰে ভাত খাব পাম না নাপাম আজিকা অঁ পুৰিটা খালি না নাখালি তখন পুৰিটা খাইছিস না অঁ বিমল খাই দিল নেকি মই 4টা আনছো কিবা 2টা কৰি আনিছিলোঁ মই পুৰিটা তুই নাখালি মইতো ভাত বনাই খাইছে হেই মই 4টা আনিছোঁ কি 4টা আনিয়া মানে 2টা মই 2টা খাই গ'লোঁ ভাত অল্প খাইলোঁ মই চুলিমান অল্প ভাত খাল বিমলকো ৰাখিছিলোঁ 2টা এখনতো খাম কি বা বনোৱা নাই না কিছু ভাত বনোৱা আছে এইটো
খাব পাৰা। কালিকা ৰাতিৰে নেকি? কালিকা ৰাতি নহয়, আজি পুৱাতে বনাইছোঁ। এতিয়া খাম অলপ এতিয়া খাম। নিমখ ভাত দিয়ে খাব লাগিব। মই মৰিচ দি খাইছোঁ আৰু এটা টমাটো কাটি জলকীয়া দি মানে কি চালাড বনাইছোঁ। নাই মানে দি খাইছোঁ আৰু। কিমান দেৰি ক'ত আছিল? কোন গেটত আছিল? হা? মই চাই আছিলোঁ মেটেল গেটত মানুহে নাই। মই ছেকেণ্ড গেটত আছোঁ। ছেকেণ্ড গেটত। অঁ মেটেল গেটত কোন আছিল? নাই কিবাটো আছে নেকি, চশমা আলাটো আছে। চশমাৱালাটো। অঁ হয় ঐ। এই এনেই মানে লাইভ দেখুৱাইছোঁ, সেইটো মোৰ এটা পাৰ্টনাৰ। অঁ সেইফালে অলপ চাবিচোন। কি চেল্ফি মাৰিলি নাই নেকি? চেল্ফি নাই মাৰা, মানে লাইভ ভিডিঅ' বনাই আছোঁ, ইউটিউবত লাইভ দি আছোঁ। ইউটিউব বনাব পাৰে না এতে ডাঙৰ মোবাইল দি। आं माबायाव दङलै बेंगलरावहाय, ओमफ्राय ओंखाम जानो फैदोंमोन आङो। सिकिउरिटि खामानि मावगासिनो आरोखि ना। बहा मैं मतलब खाया हूँ। आदिबासী লগৰ आছিলে नेकी? নাই হয়। थ' लोगोफोर मा होनबावनो ना, ओंखाम एसे जानोसै नामा आङो नंबाय आरोखि आं। ओमफ्राय बेखौनो हेल' ब्रादार, येस ब्रादार। बर' मा होनो खर' गाज्रि बाब बेसेबांथो दरमाहाया? दरमाहाया बिदिनोलै 15-16 हाजार। बिदिनो अथि सथि मोनोबा आरोखि ना। ಊಟ ಆಯ್ತಾ? ಊಟ ಆಯ್ತು ಭಯ್ಯ, ನಿಮ್ಮದು? ಮಾಡಬೇಕು. ಏನೋ ಗೊತ್ತಿಲ್ಲ. आयो जोंनि किटचेननि अबस्थाखौ नुबा गाबनोसो ओंखारगोनलै। अके 10 दिनसो जाबाय र', 10 दिनसो जाबाय आं। जोंनि किटसेनालाय अबस्था गाज्रिखानि सिकिउरिटिफोरनि किटसेन होनना बुंनांगौबाथाय प्लास्टिक थौफ्रा मा सिस्टेमनि जानानै दं। माइ गड, लांख्रां फांख्रां गोजा। हिटारावसो संनानै जायो नै जों लोगोफोर। नैबे हिटारावहाय संनानै जायो आरोना। एक्टर नुदों पुलिस बायदि। नंगौ नामा? नोंखौसो देन्जार नुगोनलै बे इउनिफर्मखौ गाननांगौबा माइरिबो। सन्जिब। माबोरै दं खबर सबर सन्जिब? रिसार्जफोर ओरैनो सोना हरब्रा दे, माहाजोन मानसि। खोनाबाय सन्जिब? सिगोन उफाय गैला लोगोफोर, टमेट' एवनानै जानांसिगोन। ओंखाम गोजांलाय बोरै जानोब्रा? टमेट' बाथोन बानायनानै जानोसैलै लोगोफोर।
If I not, this is tomato. ओंखाम ओंख्रि संनाय मानायखौसो देखायलाबायनाय जानोसै दिनैनि लाइफआव लोगोफोर सांगिनि दुखु जानानैसो लाइफ हगारदोंमोन आं सांगिनि सोमोन्दै फंनैसो रायलायनो होननानैहाय माथो खालामबावनो नै ओंखामबो जानाय टाइम जाबाय संनानैसो जानांसिगौ लेब्राफ्रा इन्टारभिउ होनो थांदों दिनै 5 स्टार हटेलाव मारै जायो बिसोर सेलेक्ट जाबोयोबा आंबो कয়েকদিनबो मावनोसै दा एसे थाखा फैसा एसे प्रब्लेम जानानै दङना ओमफ्राय बेनिफ्राय एसे थाखा फैसा बहनग्रोनोसै बिनि उनावहाय 5 स्टार हटेलाव आंबो एज अ वेटर मा खामानि मोनो नायनोसैलाय चलो टमाटर काटता हूँ सबसे पहले तो काटना पड़ेगा प्याज भी है यहाँ पे सामब्राम नहीं गिद्दर गिद्दर ribu na ribu rada biale mana sih ang logofor Sanggiखौ बिराद दुखु मोनबायलै हरखाब मारै बिदि जाखो बेचारा थेत मानो बिदि जायोब्रा एफाराब मिनि खुसि थाग्रा सिख्लामोन बियो एफाराब जेब्लायबो इहि आहा उहु आहा बेचारा मारै बिदि जाखो दे हरखाबनो মোক বহুত বেয়া লাগিছে দে সংগীটো তেনেকুৱাকৈ আমাক এৰি থৈ যাব লগা হ'ল ঘটনাটো আচলতে কি ঘটিলে মইতো একো ক'বলৈ নোৱাৰোঁ তথাপিও মই মানে সংগীটো বহুত ভাল লাগিছিলে ন তাৰ ভিডিঅ'কেইটা চাবলৈ তাৰপিছত বহুত অপেন মাইণ্ডেড ছোৱালী আছিলে এতিয়াতো নাই তাক বিচাৰি নাপাওঁ আৰু ন whatever মই এতিয়া সংগীৰ কথাহে ক'বলৈ আহিছিলোঁ কিন্তু উপায় নাই এতিয়া চাচোন পিয়াজ ল'ব লগা হৈ গ'ল জলকীয়া তাৰপিছত সেইটো টমেটোকেইটা অকণমান ভাজি খাবই লাগিব একোইতো নাই মছলা টছলা আছে কেইটামান সেইটোৱে লগাই ফটককৈ খাব লাগিব সিকিউৰিটি লাইফ বেছি টাইম পাছো কৰিব নোৱাৰোঁ হয় নে নহয় পাৰ্টনাৰ জাষ্ট কিপ ৱাচিং অ'কে লাইভত থাকিবা দেই মই কেনেকুৱা চব্জি বনাওঁ অকণমান চাবা এই চব্জিটো ইমান ইণ্টাৰেষ্টিং বনাবতো নাজানিম নেকি জানিম টাইম লাগি যায় অকণমান হয় নে নহয় ৰ'বা দে ফাৰ্ষ্টত এইটো ধুই কিনে আহোঁ ಇಲ್ಲಿ ಹೋಗ್ತಾ ಇದ್ದೀರಾ ಸಾದಲಿ ಗೇಟ್ ಟೆಂಪಲ್ ಪೂಜಾ ವಾಕಿಂಗ್ ಜಸ್ಟ್ ಟೈಮ್ ಪಾಸ್ ಆಫ್ಟರ್ನೂನ್ ವಾಕ್ or what जानो न कहाँ वो दुनिया है जाने न वो है भी या नहीं जहाँ मेरी जिंदगी मुझसे खफा नहीं
र'दे लोगोफोर आं दा कमेन्टखौ नायगोन दे एसे सामब्राम हानानै लाग्रोनि आं बिदि अन डिउटि संनानै जानाङामोन ना लोगोफ्रा गैयाना दिनै माबायाव थांबाय ना इन्टारभिउ होनो 5-स्टार हटेलाव ओमफ्राय दा नै उफाय गैया इमिडियेट संनानै जानांगौ जाहैबाय गोदाव-सोराव संनानै जानोसै आङो एक्सुवेलि संनायनि ट्रेनिं आंनावबो दङ कुक मावनानै हायो आं खिन्थु आं दा बेवहाय आं टेलेन्टखौ देखायथ'ला दे माबायदि संनांगौ टमेट'फोरखौहाय दा I don't have much time to solve that things so that's why I'm trying to cook it as much as I can as soon as I can okay so just keep watching हो गया इसके बाद में टमाटर आं जेबो माने जेबो माबा मोनसे माबानि हाला हो लोगोफोर थाब संनानै जानांगौ नालाय थौआबो खालि दंना गैया मोनसेबो खालि गैया नों थौआबो सारायथ' गैखाया ओंख्रि संग्रा जेरै संलाबायनानै जानोसै ओंखाम दसे सानजौफुनि नामाव गथा हम रहे आना रहे कब याद आएगी पर ये है प्यार के पल ओंखामबो संनानै जानांगौ बेयावबो ओंख्रि दं मोनसे ओंख्रि बेलाय बिहारिफोरनि जों बेखौसो जानांगौ जानांगौ खुशनसी Saya kamu bujuk nama jadi itu kan kayak langsung. suruh kamu संनानै जानांगौ थ' गोबां संलाबायनोसै जाजोबब्लाबो गारलाबायनोसै ओंखामखौ बिदि खालामनांगौलै
Hello bro, mari dong. Yeah, I'm fine. Ana gereबो नों मा गेरेबसो आं. अके, गरबसो आं. नोंहा हिन्जाव दंना गैया? Football action. Nice, oh nice. SR comedy, yeah. Nice, like them, yeah. हासु ओंखारथारबायलै, हासुग्रोनानै लानोसै. जायगा देखायनो थिनदोंमोन आरोखि ना आं ओंख्रि संबायना ओंख्रि संनो नागिरबायना आं माला जानानै थायो गोसोआव हिटाराव संनाया माबायदि नै हिटाराव मोजां जायालै गोसोबायदि संनो हाया हिटाराव माला दुंलाबगोन माला मागोन नै बिदि स्टिलनि माबायावसो संनांगौ जायोना
मजा माथो होनबावनो सोर रायज्लायनो मोनफिननाय सोरबाफोर भिडिअखौ अननानै कमेन्ट खालामहरबानो जाबाय लोगोफोर गिटाराव संनाया बिराद खस्थ'लै खस्थ' माने खस्थ' नङा संनो रोङाबा जाया गिटाराव बिराद दस्रा टेकनिक बाहायनांगौ जायो